बेंगलरनिफ्राय चेयारमेन सारा माखासे आंनो फुटेज हरगासिनो दङ नोंथांमोननि थाखाय मोजां खौरां जायफ्रा हायार सेकेन्डारि फोजोब्बाय मा लागोन मा लाया जागासिनो दङ खायफा एडमिसन लाबाय खायफा लायाखै थेवबो लाइन फरायनो गोसोमोन खायफा मोजां पार्सेन्टेज गैया खायफा न'खराव थाखा फैसा मोजां बेकआप फाइनान्सियेलि होनो हाया जायनि थाखाय लाइन फरायनो गोसोबाबो हाया तो बैसोरबायदि बिथांमोननि थाखाय नैबे भिडिअ मेनलि लोगोसे बिमा बिफाफोर नायदोंबा फिसाफोरनि थाखाय आरो गाव गाव जायफ्रा नायदों जिखुनु बेकग्राउन्डनिफ्राय फैनायाबो लानो माखासे कर्सखौ हागोन नाथाय साइन्सनिफ्रायबा साबसिन बेनो जाहैबाय एटेना ग्रुप अफ इन्स्टिटिउसनाव नोंथांमोना जिएनएम बिएससि पस्ट बेसिक बिएससि नार्सिं एमएससि आरो बिदिनो गोबांथार कर्स हौवाफ्राबो लानो हागोन हिन्जावसाफ्राबो लानो हागोन ओरैबायदि मोजां वेदार बेंगलरावहाय फरायनायनि मोनसे सुबिदा आरो बहाय जोंनाव बे चेयारमेन सारा वासिफ सारा 100% जब प्लेसमेन्ट गेरेन्टि होयो मानो होनोब्ला बिथांहा 17टा कान्ट्रिसफोरावहाय गावनि अन हस्पिटाल्स एन्ड हटेल्सफोर दङ बेवहाय प्लेसमेन्ट होयो बिनि उनाव नोंथाङा उनावहाय सरकारि साख्रि मोनबा फैनानै मावनो गोसो मावनोबो हाबाय आरो लोगोसे जायफ्रा फाइनान्सियेलि उइक हाथारा बिथांमोननि थाखाय जायफ्रा एसे मोजां पार्सेन्टेज माबोरै मा खालामनांगौ बिथांमोना बोरै लन हिसाबैबो बोरै फोरोंगोन आरो उनावहाय साख्रि मोनबा सुख'फिनबानो जाबाय नै बेफोरबायदि फेसिलिटिबो दङ नोंथांमोना कन्टेक्ट खालामबाय थाबानो जाबाय बर'निबो कन्टेक्ट खालामना हरनो हागोन आंनि सा मेडामनि बर'निनो एडमिसन एडमिनिस्ट्रेटिभ बा एडमिनिस्ट्रेसनाव जाय थायो बिथांजोनि आं नाम्बारखौ होबाय आं माखासे फुटेजबो देखायबाय थाखादों नोंथांमोननो थाबैनो कन्टेक्ट खालामनो हागोन बोरै खालामनानै बोरै रां सहाजोबाबाबो फोरोंहरनो हागोन कन्टेक्ट खालामबानो जाबाय दानिफ्रायनो आरो बेवहाय मेनलि थाबावगोन जेरै जोंहा नानाय मानाय जों नुयो जेखौहाय जोङो होनो थेरापि कर्सबो लानो हागोन बेफोरबायदि बायदि कर्स थ' भिडिअखौ बारा गोबाव खालामला दानिफ्राय कन्टेक्ट खालामदो कन्टेक्ट खालामनानै बोरै फोरोंहरनो गोसो जानायफ्रा मोजां फोरोंहरनो हागोन आरो आब्रडआवबो चान्स मोनहैनायनि सुबिदा दङ निसा मेडामा थांनाय बेसेबांबा बोसोर जाबाय नै दिनैसिम जेबो कमप्लेन गैफेरा मोजाङै स्टुडेन्टफ्रा थांनानै फरायहैनानै मोजां पास आउट जाबोनानै प्लेसमेन्ट मोनगासिनो दङ थ' बेखायनो दानिफ्रायनो नोंथांमोना कन्टेक्ट खालामनांगोन लाभ इउ